लोगोफोर फैदो दसे आंजों रायज्लायनो। आंनि लाइभआव रायज्लायनो दसे फैदो लोगोफोर। हेलौ रावबो गैथारा नामा? नै खामलाफ्रा खामानि मावगासिनो जोंना। दाबोनो फोसाबख'नो हायाखै नै ओरैबायदि जाजोब्बाय नै जायगाया। बेफोरबायदि जाजोब्बाय आरो जायगाया। फोसाबबानो नांगौ गेसाव बिफां दानफायदों नै। गोग्लैसिगोन खोमा इयो ग्रे ग्रे होनगासिनो। रावबो गैया। अनलाइन माबाबाय नामा? बेस्थ' गोजाथार नामा बयबो?